जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं जादों बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय माखासे सानसुमैफोरा लानानै फैदों बे गोजोनथाव खौरांखौ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि आमलाइगुरि गेलेग्रा फोथाराव आसाम फिजिकल एकाडेमि मुंनि गोदानै मोनसे एकाडेमि खुलिनाय जादों। बे एकाडेमियाव डिफेन्सनि थाखाय नांगौ जानाय रिटेन एन्ड फिजिकलखौ फोरोंथाय होनाय जागोन। दासिमाव बे एकाडेमियाव सोलोंथाय लानानै कामान्ड' आरो आसाम पुलिसाव साख्रि मावनायनि थाखाय सायख'जाबाय होननानै आसाम फिजिकल एकाडेमिनि आफादगिरि बिथाङा फोरमायथिदों। आङो एक्स आर्मि लालमन मुसाहारि, बेयो आसाम फिजिकल एकाडेमि होननानै मिथियो। बे जोंनि एकाडेमिखौ जोङो गोदान मोनसे आसाम फिजिकल एकाडेमि खुलिदों, जेराव मेयाव जों खुलिदोंमोन। दिनैसिमाव जोङो बहुत प्रेक्टिस खालामनाय गथ'फोरखौ दिनै जोंनि नोजोराव नोंसोरनि नोजोराव नुजाफैबाय नै सासे आसाम कामान्ड' बिथाङाबो जोंनि एकाडेमिनिफ्राय सेलेक्सन जाबोनाय। माने एकाडेमि जानायनि सिगां जोङो मोनसे फ्रि रिक्रुटमेन्ट लानाय जादोंमोन, जेराव जोंना दिनै कामान्ड' सेलेक्सन जाबाय। लोगोसे जोंनाव दिनै 8 जन गार्लसफोर थांदोंमोन नैबे दिमोलगावआव पुलिस वमेन्स पुलिसफोरनि आसाम पुलिस, जेरावहाय 8 जनाव सेलेक्सन जाना फैजोब्बाय। सेलेक्सन माने जास्ट रिटेनल' थाबाय, गासिबो खारनाय बारनाय गासिबो मोजां मार्क्स लाना पास जाना फैजोब्बाय बिथांमोना। जों आसा खालामो बिथांमोना मोजाङैनो पास जाजोबनानै गावनि मोनसे सिनायथिखौ लाखियो बा गावनि एरियायाव डेभेलप जायो, जों बेखौनो आसा खालायो। गुबै साबेसे सोलोंसाफोर दं? जोंनाव 70+ गथ'फोर दङ। बेहाय गार्लसआ 14 जन दङ, ओमफ्राय हौवासाजों प्लास माबाजों ज' मिलायना 70+ दं आरोना। मा मा फोरोंथाय होनाय जायो? बेहाय गासिबो बेसिक्स ट्रेनिं जिमानखिनि माने नोंनो फिजिकेल्सफोर नांगौ बेखौबो बेहाय जों होनाय जायो। लोगोसे रिटेन टेस्टनि थाखाय बा बाइबा गासिबो डकुमेन्टेसननिफ्राय लानाय कमप्लिट बेहाय माने फोरोंथाय होनाय जायो आरोना। बे एकाडेमियाव मा मा सुबिदा मोननो हागोन? बेहाय सुबिदायाव जोंना जानाय लोंनाय थानाय कमप्लिट सुबिदा दंजोबो, जेबो टेनसन गैया। फैनांगौ, जानांगौ, खारनांगौ, बास फरायनांगौ, बेल' आरोना। मा थांखि लानानै नोंथांमोना बे एकाडेमिखौ खुलियो? जोंनि बेनि थांखियानो मेन बेनोमोन, जाहाथे गथ'फोरा गामिनि गथ'फोर डेभेलपमेन्ट आनडेभेलप जायगायाव गोग्लैसोना थानाय गथ'फोर जाहाथे फैनानै बयबो साक्सेस मोनसे मोजां फिउचार गावसिनि दाना थाङो, जाहाथे गाज्रि डाइरेक्सनफ्राव थांनानै निसाफ्राव गफबना थाया, जुवाफ्राव गफबना थाया, जाहाथे मोजां डाइरेक्सन, मोजां फिउचार, मोनसे समाजखौ मोनसे सिबिलांनो हायो बा मोनसे गोख्रों मोनसे समाज जानो हायो, बेखौ जों आसा सिन्था खालामनानै जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव खुलिनाय जादों। गोसो गुदुं जाय सोलोंसाफोर दं नोंथांमोना फिजिकेल एकाडेमियाव फैनोबा माबायदि कन्टेक्ट खालामनांगोन बा जगाजग खालामनांगोन? दा जोङो बेखौनो मोजां माने बार जोङो खावलायहरदों साफ्रोमबो जोंनि गोसो गुदुं सेंग्रा सिख्लाफोर जाय बिथांमोना डिफेन्सआव थांनो गोसो जानानै दं बा दासिमाव माने गोनो गोथो जाना दं, बिथांमोना जोंनाव फैनानै गावसिनि गासिबो फिजिकेल प्लास जिमानखिनि रिटेन्सफोरखौ क्लियार खालामनो हायो। दा नै 19निफ्राय 20 डिसेम्बराव मोनसे टिए बेटेलियननि मोनसे इन्टारभिउ जागासिनो दं, बे अपेन रिलिज जागोन। बेहाय 8 पासल' नांगौ। 8 पास जाबानो बियो टिए बेटेलियनाव थांनो हायो। दिनै टेटमेन्टआव थांनो हागोन बियो, ओमफ्राय मेट्रिक पास जायोब्ला बिथांमोना जिडिआव थांनो हागोन, ओमफ्राय 10+2 जायोब्ला क्लार्कआव थांनो हागोन। इट्स साबजेक्ट माने 32-33 नांगोन आरो ना जिडिआव थांनोबा, ओरैहाय माने 60% नांगोन क्लार्कआव थांनोबा। दा बेनिखायनो साफ्रोमबो जाहाथे गथ'फ्रा ओरैबायदि थायालासिनो मोनसे गोख्रों फैनानै जोंनाव जुदि प्रेक्टिस लाफैयोब्ला जों फोरोंथायखौ होजोबगोन। जिमानखिनि नांगौ बिनो खारनाय बारनाय फरायनाय जों मोजां सोलोंथाइ होनानै बिथांमोनखौ साक्सेस खालामथारगोन, बे जोंनि थांखि। दासिमाव बबे जायगानि सोलोंसाफोर दं? दा जोंनियाव दासिमाव गोजान जायगानि दङ। ओरैहाय बिहारनिफ्राय लानानै ओरैहाय लादों नोङो सदिया, ओरै बरपेटा, दरं, बाक्सा, चिरां, कमप्लिट अल आसामनि फैजोबना दङ आरोना। ओरै इटानगरनिबो दङ आरो मिज'रामनिबो दङ।